लोगोफोर बर'नि रानि 2.0 नि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। नोंथांमोना दिनै बे भिडिअनि गेजेरजों बिमा दुर्गाया माबोरै जोनोम मोननाय बेनि सायाव मोनथिनो हागोन। बिमा दुर्गाया जादों देबीफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो सिगां सिबिजाग्रा देबी। जों गोबां सुबुंफोरा माब्लाबा गोसोआव सोंथि जाखांफैनाय जायोदि बिमा दुर्गाया सोर आरो बेयो माबोरै जोनोम जादोंमोन बेफोरनि सोमोन्दै। नोंथांमोना भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनब्ला भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोनाबो बेफोरनि सोमोन्दै आबुङै गियान मोननो हायो। आरो बेजों लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैसनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे जेब्ला आं गोदान भिडिअ आपलोड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो। बुंनाय जायोदि जेब्ला बे बुहुमा मावग्लुङो आरो खोमसि दरसि गिख्रंथावना बारहावा बारजों गोरोबफ्लेयो अब्ला मोनसे गोदान शक्तिया जोनोम जानो गोनां जायोनो। बेबादिनो गोबां बोसोर सिगां सासे असुर दंमोन, जायनि नामखौ खोनानाय लोगो लोगो देबताफोराबो गोसोआव गिखांनाय मोननाय जायोमोन। बे असुरा ओरैबायदि गोहोगोरामोन, बियो त्रिलकखौ गादबना लानाय जादोंमोन। बेनि मुङानो जादों महिषासुर। आं दिनै नोंथांमोननो बे गिख्रंथाव असुरनि बागै फोरमायथिनाय जागोन, जायखौ इसोर बिष्णुआबो गावनि सुदर्शन चक्रजों फोजोबनो हायाखैमोन आरो इसोर शिबाबो गावनि त्रिशूलजों फोजोबस्रांनो हानाय जायाखैमोन। साननो गोनां बाथ्राया बेसोदि त्रिशूल आरो सुदर्शन चक्र, जाय हाथियारजों गासै ब्रह्मांडखौ फोजोबस्रांनो हानायनि शक्ति थायो, बै हाथियारा सासे असुरखौ मानो फेजेननो हानाय जायाखै? बे महिषासुरालाय सोर आरो बियो माबोरै जोनोम जादोंमोन? बिमा दुर्गाया बे राक्षसखौ बुथारनाय जादोंमोन नामा? बेनिनो बै बिमा दुर्गाया बोरै दाजानाय जादोंमोन आरो बियो मासे सिंहखौ गावनि सेबोक मानो खालामदोंमोन? माबोरै सासे आइजोआ सुदर्शन चक्रखौ गाननानै लानाय जादोंमोन? जेब्ला गासै सृष्टिनि देबताफोरा जेननो गोनां जादोंमोन अब्ला बे देबिया माबोरै गासै खैफोदनिफ्राय रैखा खालामनो हानाय जादोंमोन? थोबसे थैजों जोनोम जाग्रा जायखौ रावबो गोरलैयैनो फेजेननो हानाय जायाखैमोन, माबोरै काली बिमाया बै राक्षसखौ फोजोबस्रांनाय जादोंमोन? जों बयबो मोनथिमोननाय जायोदि भगवान शिव आरो भगवान बिष्णुआ जेसेबां शक्तिशाली, नाथाय बिसोरबो बै असुरखौ जेबो खालामनो हानाय जायाखैमोन। बै महिषासुरा एसेबां शक्ति बहानिफ्राय मोननाय जादोंमोन? बे सल'आव देबता आरो असुरनि गेजेराव जानाय गुबै महरखौ फोरमायथिनाय जादों, जायजों नोंथांमोनाबो बिमा दुर्गानि शक्तिखौ नुनो मोननाय जागोन। नोंथांमोनाबो बिमा दुर्गाखौ गोरबोजों मानियोब्ला कमेन्टआव जै बिमा दुर्गा लिरनो दाबाव। शास्त्र बायदियै बै समा जादोंमोन सत्य जुगनि, जेराव देबताफ्रा पृथ्वीयाव सासन खालामदोंमोन। बै समाव देबता आरो असुरनि गेजेराव दावहा जादोंमोन। असुरफोरा तपस्या खालामना बोर लाना गासै संसारखौ फोजोबस्रांनो लाबायमोन। बे सल'खौ पाताल रायजोनि सानै बिदा फंबायजों जागायजेननाय जायो, जायनि मुङा जादों रम्भ आरो क्रिं। सानैबो जोबोर शक्ति गोनां असुरमोन, नाथाय बिसोरहा रावबो संतान गैयैनि थाखाय बिसोर सानैबो जोबोर दुखु आरो सिन्तायाव थानाय जायोमोन। बेखायनो बिसोर सानैबो देबताफोरखौ तपस्या खालामना गोसो बायदि बरदान मोननो थाखाय सानखांनायसै। बेबादिनो सानै बिदा फंबाया गुबुन गुबुन देबताफोरखौ गोजोन होनो थाखाय तपस्या खालामनो हमनायसै। बेयाव रम्भआ बेंखननानै थानाय अरनि गेजेराव तपस्या खालामनायसै आरो अग्निदेबखौ गोजोन होनो नाजानायसै। बेनि उनाव क्रिंआ दैनि गेजेराव थाना तपस्या खालामना बरुन देबखौ गोजोन होनो नाजानायसै। सानै बिदा फंबायनि तप खालामनायाव जोबोर गोहो आरो शक्ति दंमोन। बेबादि गोबां सम बारलांनायसै, दिना बोसोराव सोलायलांनायसै। बिसोर सानैनि तप खालामनाया ओरैबायदि गोजोन होनो हानाय शक्ति दंमोन, सोरगो रायजोनि देबताफ्रा मोनदां हानायमोन। देबनि राजा इन्द्र राजायाबो बिसोरनि तपस्या खालामनायाव मोनदांनो हादोंमोन। अब्ला इन्द्र राजाया सानखांदोंमोन जे बिसोर सानै बिदा फंबाया जेब्ला गोथौ तपस्या खालामना बोरखौ मोनगोन अब्ला सोरगो रायजोनि थाखाय जोबोर गिथावना जानो हागौ। बेबादिनो इन्द्रदेबा क्रिंनि दैयाव तप खालामबाय थानाय समाव मासे गोलेरनि महर लाना दैजों क्रिंखौ हामला खालामनायसै आरो बेखौ बेयावनो बुथारनायसै। फारसेथिं रम्भआ गावनि तपस्यानि शक्तिजों मोनदां मोननायसै जे बिनि बिफं क्रिंआ थैबाय होनना आरो बेखौ बुथारग्राया इन्द्र राजायानो होनना। रम्भआ गावनि बिफं क्रिंखौ जोबोर अनोमोन, बेखायनो बिनि थैनायनि थाखाय बियो गावनि तपस्याखौ सिफायनायसै आरो अशान्तिजों गोबौ हाथियारजों गावनि गोरनाखौ हास'ना लानो नागिरनायाव थिग बे समावनो अग्निदेबा बरदान बिना लानो थिननायसै। रम्भआ इन्द्र राजानि थगायनायखौ रागा जोंखांना दंमोन, बेनि थाखायनो बियो अग्निदेबनाव ओरैबायदि बोर बिनायसै जे इन्द्र राजाखौ फेजेननो हानाय दिव्य शक्ति गोनां फिसाज्ला मोननो थाखाय आरो त्रिलोक यानि सोर्गोलोक, धरतीलोक आरो पाताललोक बिसोर साथामनिबो
राजा जानो हानाय। अग्निदेवा गावनि बोसोननिफ्राय दोरोदनो हालामोन। बियो रम्भनो बोर होनायसै जे नों जाय जिबिखौ गोरबोजों मोजां मोनगोन बेनिफ्राय जोबोर सक्ति गोनां फिसा मोननो हागोन होनना। बे बरदानानो बै बिमा सक्ति दुर्गा देबिखौ जोनोम जानो गोनां खालामदोंमोन आरो बे गेदेमा सल'आ सोरजिजादोंमोन। बेबादिनो समा बारलांनायसै। पाताल लकआव महिषी मुंनि सासे राक्षस दंमोन जायखौ रम्भआ मोजां मोनदोंमन। नाथाय बिसोरनि मोजां मोनलायनाय समाव बिसोरखौ हेंथा होनायसै। नाथाय रम्भ आरो महिषीया खारखोमानानै जुलि लानायसै। सानसेखालि महिषीनि बंसफ्रा फैनानै रम्भखौ गाग्लोबनायसै आरो बेखौ बुथारनायसै। बे समाव महिषीया गोरबोआव दंमोन। गोरबोआव थानाय महिषीया गावखौ रैखा खालामनो थाखाय खारलांनायसै आरो बियो क्षत्रफोरनि खाथिसिम थांनायसै। अब्ला क्षत्रफोरा महिषीखौ हेफाजाब खालामनायसै आरो रम्भखौ सावनो थाखाय अरनि बेबस्था खालामना होनायसै। नाथाय महिषीनि रम्भखौ मोजां मोननाया एसेबां सैथोमोन, बियो फिसायनि सावनाय अराव बारसोमना थैनायसै। बेनिफ्राय बे अरनिफ्रायनो जोनोम जादोंमोन ओरैबायदि सक्ति गोनां असुर जायखौ शिव आरो इसोर बिष्णुआबो जेबो खालामनो हायाखैमोन। बे समावनो बै असुरा जोनोम जादोंमोन जायखौ महिषासुर मुंजों मिथिनो मोननाय जायो। बे अरावनो आरो फिन सासेबाव असुरा जोनोम जाबावदोंमोन। बेयो जादोंमोन रम्भनि पुनर्जोनोम, जायनि मुङा जादोंमोन रदबिर। नोंथांमोना सानना नाय, ओरैबायदि असुरमोन बियो जाय थोबसे थैया गोग्लैब्लानो गुबुन असुरा जोनोम जाफिनोमोन। बे बरदानानो रदबिरखौ जोबोर बिथिङाव देरहासार जाहोनाय जायोमोन। बै सानै गिदिर सक्तिशाली राक्षसफोरा पाताल लकआव थांनो थाखाय सानखांदोंमोन। बेयाव रदबिरा पाताल फारसे थांनो लादोंमोन, नाथाय महिषासुरनि गोसोआव ब्रह्मा विष्णु महेश्वर बैसोर साथामनि स्वामी बा देरसिन जानो लुबैनाय लालच दंमोन। बेखौ फुरा खालामनो थाखायनो महिषासुरा ब्रह्माखौ तपस्या खालामनो ओंखारलांनायसै। बेबादिनो गोबां बोसोर बारलांनायनि उनाव बेनि तपस्याखौ गोजोनना बरदान बिना लानो थिननायसै। अब्ला महिषासुरा जेबो सानालासे बुंनायसै जे आंनो अमृत नांगौ। नाथाय ब्रह्माया महिषासुरखौ बुजायना बुंनायसै जे बुहुमाव जाय जोनोम लागोन बे गावनि देहाखौ बेयावनो नागारलांनांगोन। बेयो सृष्टिनि नियम। बिदि बुंनायनि उनाव महिषासुरा गुबुन वरदान बिनो लानायसै। जायखि जेखि देबताया गावखौ बुथारनो हायै। बे खेबाव ब्रह्माया महिषासुरनो बेनि वरदानखौ होनायसै। बेबादिनो महिषासुरा बे वरदानखौ मोननानै गावखौ जोबोर गिदिर गोहोगोरा सानना लानायसै। बियो सानदोंमोन जे आइजो माहारिया जोबोर नोरजिया जायो। रावबो हौवा देबताफ्रा आंखौ बुथारनो हानाय नङा। बेनिखायनो आंखौ फोजोबस्रांग्राया बे बुहुमाव माब्लाबाबो जोनोम जानाय नङा होनना। नाथाय बिनि बेबायदि खोमसि सानखांनायानो बिनि थैनायनि जाहोन जानानै फैनो थांगासिनोमोन। बेनि उनाव महिषासुरा इन्द्र राजानि रायजोखौ गाग्लोबनो लानायसै। बियो बिसोरखौ फेजेनना सोर्गो रायजोआव राजा जानानै सासन खालामनो लानायसै। सोर्गो रायजोनिफ्राय 30 लक आरो बेनिफ्राय पाताल लक, बे मोनथामनिबो महिषासुरा राजा जाना थानायसै। बे मोनथामनि राजा महिषासुरनि सेनापतिया जोबोर गिथावनामोन। देबताफ्रा बिसोरखौ गिनानै बिसोरनि थिननाय बायदियै खामानि मावलांनो गोनां जादोंमोन। बियो सानफ्रामबो गावनि गोसो बायदि खालामोमोन आरो सानना लानाय जायोमोन जे आं ब्रह्मानि वरदान मोननाय, आंखौ बे विष्णु आरो शिवालाय मा खालामनो हानो? आंखौ बुथारनो हानाय रावबो जोनोम जायाखै आरो जोनोम जानाय नङा। बेबायदिनो देबताफ्रा महिषासुरनि बेबादि आखुखौ जोबोर नुना सिन्ता जानो हमनायसै आरो इसोर बिष्णुनि थावनि वैकुन्ठआव थांनो लानायसै। बेयाव थांना इन्द्रआ खम्फिनायजों बिष्णुनि सिगाङाव महिषासुरा मोनथाम लकखौ आवग्रिना लानायनि बाथ्राखौ फोरमायथिनायसै। बिसोरनि खोथाखौ खोनाना बिष्णुआ बुंनायसै, बेयो खालि मोनथाम लकनिल' खोथा नङा, बेयो साननो गोनां बाथ्रा। ब्रह्मनि वरदाना सबसे गिदिर होनना। बेनि उनाव इसोर बिष्णु आरो गासै देबताफोरा शिवनि नगरी कैलास हाजोसिम थांनो लानायसै, जेराव शिवआ ध्यान खालामनानै दंमोन। जेब्ला बिसोरनि खोथाखौ खोनायो अब्ला शिवआ रागा जोंखांनायसै आरो गावनि थामथि मेगनखौ खेवनायसै। बेयावनो गेदेर जुद्ध जोनोम जानायसै। फारसेथिं देबता आरो फारसेथिं राक्षस। बेबादिनो जुद्धआ जानायसै। अब्ला इसोर ब्रह्माया गासै देबताफोरखौ कैलास हाजोनि फारसे लिंहरनानै सिरियै बुंनायसै जे जों महिषासुरखौ खालि आइजो सक्तिजोंसो फोजोबस्रांनो हागोन। बेयो सानना लानाय जायोदि बे संसाराव रावबो बेबायदि आइजो गैया जाय बिखौ फोजोबस्रांनो हानाय। अब्ला देबताफ्रा बे बाथ्राखौ खोनाना सानखांनो हमनायसै जे थारैनो सासे आइजोआ बिखौ फोजोबस्रांनो हामारगोन नामा होनना।
जाय ओरैबायदि असुर जायखौ गिदिर गिदिर देबताफ्राबो गिनो गोनां जादों। बेयावनो इसोर बिष्णु आरो इसोर शिबा मोनसेल' राहा नुनायसै जे बिसोर सासेल' ओरैबायदि देबीखौ सोरजिनो सानखांनायसै जाय गासै देब आरो देबताफोरनि अस्त्रफोरखौ लानो हानाय। बे सोरजिजानाय आइजोआनो जागोन गासै देबताफोरनि अस्त्रजों लोगो फोनांजाबनाय। बेबायदिनो कैलास हाजोआव गासै दंनायमानि देबताफ्रा ज' जानायसै आरो गावसोरनि हाथियारफोरखौ थियारि खालामनायसै। बयनिख्रुइ गिबियाव इसोर शिबा गावनि त्रिशूलनि शक्तिजों मोहिनी ज्योति जागायनायसै। बेनि उनाव इसोर बिष्णुआ गावनि सुदर्शन चक्रखौ होनायसै जाय समयखौ फोजोबस्रांनो हायोमोन। बेनि उनाव बेनि जोंखांनाय शक्तिफोराबो बै ज्योतियाव नांफानायसै। इन्द्रआ गावनि इन्द्रअस्त्रखौ होनायसै। बरुणदेवा गावनि बांस आरो दैनि शक्तिखौ होनायसै। अग्निदेवा गावनि अरनि दोहौजों बै ज्योतिनि अरनि दोहौखौ जोंब्लाव होनायसै। सान राजाया गावनि सोरां दुंथाइजों ओरैबायदि जोंब्लावखांहोनायसै बै केन्द्र बिन्दुआ जोबस्रांनायसै। जम राजाया गावनि लावथिखौ होनायसै जायजों न्याय आरो इनायखौ बिजिरनो हायो। बै बायुदेब यानि बार खुंगुरा गावनि बार शक्तिजों ज्योतिनि अरखौ जोंब्लाव होनायसै। बेबादिनो जेब्ला गासै देबताफ्रा बै गावबा गावनि अस्त्रफोरखौ होनायनि उनाव बै ज्योतिनि अरा गथा महर जालांनायसै आरो बारहावाया सोलायलांनो हमनायसै। अख्राङा गोमस्रावखांजोबनायसै। लैथोनि दैया गुथालजों सोदोब जाखांनायसै। धरतील'का मावग्लुंनो हमनायसै। अब्ला बेयावनो सासे आइजोआ जोनोम जाखांनायसै जायखौ नुना गासैबो गोमोहाबनायसै। मोखाङा इसोर शिबनि शक्ति, मेगना सानराजानि जोंखांनाय, आखायाव इसोर बिष्णुनि सुदर्शन चक्र आरो गासै आखायाव देबताफोरनि हाथियार। बेनि मुङानो जादों बयनिख्रुइ देरसिन शक्ति आदि शक्ति बिमा दुर्गा। बिनि आखायाव मोन 10 फुजा हाबनानै दंमोन। गासै मोन 10था आखायाव बियो त्रिशूल, सुदर्शन चक्र, इन्द्रअस्त्र गासैखौबो लादोंमोन। बियो सिंहनि सायाव जिरायना दंमोन। बेखौ नुनानै गासै देबताफ्रा जै जगदम्बा होनना होसिख्रावनाय जादोंमोन आरो बुंनाय जादोंमोन बे खेबाव महिषासुरा जोबस्रांगोन होनना। अब्ला बिमा दुर्गाया गासै देबताफोरखौ बुंनायसै, दानिया नोंसोर महिषासुरनि गिनायखौ गारदो। जाय राक्षसा आइजो माहारिखौ नोरजिया सानदों बै आइजोआनो बेखौ फोजोबस्रांगोन। जेब्ला महिषासुरा मोनथिमोननायसै जे देबताफ्रा सासे आइजोखौ गावजों दावहा नांनो थाखाय गासै ब्रह्माण्डनि शक्तिजों सोरजिनाय जादों आरो गावजों दावहा नांनो थाखाय थिनहरदों, अब्ला बियो सानखांनायसै बे दावहाया एसेबां गोरलै जानाय नङा। अब्लाबो बियो बिमा दुर्गाखौ लाजिफोनांनो नागाराखैमोन। बेयावनो जानो थांगासिनोमोन जोबोर गिदिर जुद्ध। ओजोंहाय महिषासुरा गावनि सेनाफोरजों दावहायाव देरहानायनि थाखाय खुसियै जैसा खालामगासिनो दंमोन। बेयावनो सासे दुतआ बिनो फोरमायथिनायसै जे जाय देबताफोरा गासै शक्तिजों सासे आइजोखौ सोरजिनाय जादोंमोन बै आइजोआ दावहाथिलियाव फैगासिनो होनना। बेखौ खोनाना महिषासुरा मिनिग्लाबनो हमनायसै। सासे आइजोआ आंखौलाय मा खालामनो हानो होनना। बिमा दुर्गा आरो महिषासुरा रणभूमियाव जुद्ध नांनो लानायसै। देबि दुर्गानि सिंहआ नेंग्रायगासिनोमोन आरो फारसेथिं महिषासुरनि सेनाफ्रा हाथियार लाना दंगासिनोमोन। बिमा दुर्गाया सिंहआव जिरायदोंमोन। सिंहनि जोगोमनायजों ओरैबायदि महर लादोंमोन जेराव काला हारसिंनो फैदों। गिबियाव महिषासुरा गावनि जोबोर बुरजा सान्थ्रिफोरखौ बिमा दुर्गाजों दावहा नांनो थिनहरनायसै। नाथाय बिमा दुर्गाया गावनि सुदर्शन चक्रजों बिसोरखौ फोजोबस्रांनायसै। अब्ला गासै देबताफ्रा बे दृष्टिखौ नुनानै गिबि खेब हां लास्रानाय जादोंमोन। महिषासुरा गावनि सेनाफोरखौ जेननाय नुना जुद्ध भूमियाव ओंखारबोनायसै। हाजो बायदि मोदोम, अख्राङाव अरनि जोंब्लावनाय महर होना बियो बिमा दुर्गाखौ हाबा लानो थाखाय बाथ्रा बुंनायसै आरो बियो बुंनायसै जे नोंखौ 3 लकनि रानि खालामगोन, खालि नों आंजों हाबा जा होनना। अब्ला बिमा दुर्गाया महिषासुरखौ बुंनायसै, हे राक्षस, नों जाय आइजो माहारिखौ नोरजिया सानना लायो बेनो दिनै नोंखौ फोजोबस्रांनाय जागोन। बेखौ खोनाना महिषासुरा रागा जोंखांनायसै। बेयावनो जानायसै जोबोर गिदिर जुद्ध। महिषासुरा गिबियाव गावनि गदाजों बिमा दुर्गाखौ गाग्लोबनो नाजानायसै। नाथाय देबिया दाहालजों बेखौ होबथानायसै आरो त्रिशूलजों बेखौ खुबैहरनायसै। जायनि थाखाय महिषासुरा उनथिं फावसायलांनायसै। बेनि उनाव महिषासुरा गावनि महरखौ मासे गिथावना मैसोनि महराव सोलायनायसै। गावनि गिथावना गंजों देबिखौ गाग्लोबनायसै। अब्ला बिमा दुर्गाया गावनि थुंग्रिजों बिनि गंखौ दानस'ना होनायसै। अब्ला महिषासुरा
मासे मैदेरनि महराव सोलायना देबीखौ गावनि सुन्दायजों हमहरनो नागिरनायसै। नाथाय बिमा दुर्गाया गावनि सुदर्शन चक्रजों बेनि सुन्दायखौ दानस'ना होनायसै। बेनि उनाव महिषासुरा मासे सिंहनि महर लाना देबीखौ गाग्लोबनो नाजानायसै। नाथाय देबीया गावनि इन्द्र अस्त्रजों बेखौ हायाव नारख्लाय हरनायसै। बेनि उनाव महिषासुरा गावनि राक्षस रुपाव नुजाथिफिननाय जानायसै। बेबादिनो बियो खनले खनले महर सोलायना देबीखौ फेजेननो नाजाबाय थानायसै। नाथाय देबीया बेनि गासै महरावनो देरहानाय लानायसै। बे जुद्धआ ओरैबायदि जादोंमोन, सानसे साननैल' नङा, बियो पुरा 9 दिन जुद्ध जादोंमोन। सानफ्रोमबो दिनाव महिषासुरा गोदान गोदान रुप लादोंमोन आरो बिमा दुर्गाया मोनफ्रोमबो रुपावनो बेखौ फेजेनबाय थादोंमोन। बेनिखायनो बै दावहा नांनाय समखौनो जों नवरात्रि होनना बुंनाय जायो। बे नवरात्रियाव जों बिमा दुर्गानि गुबुन गुबुन महरखौ फुजा बावनाय जायो। फै दानिया मोनथिना लानि बिमा दुर्गानि गुबुन गुबुन 9 महरनि सोमोन्दै। गिबि दानाव बिमा दुर्गाया शैलपुत्रीनि महराव नुजाथिनाय जादोंमोन। नैथियाव ब्रह्मचारिनि महराव तपस्यानि शक्तिखौ सोमजिखांहोदोंमोन। थामथियाव चन्द्रघंटानि महराव गिनायखौ खारस्रांहोदोंमोन। बाथियाव सात मातानि महराव दुथांफोरखौ फोजोबनाय जादोंमोन। दथियाव कात्यायननि महराव सिगिस्रांदोंमोन। स्निथियाव कालरात्रिनि महराव खोमसिखौ सोरांहोस्रांदोंमोन। दाइनथियाव महागौरीनि महराव बयखौबो गोजोन होदोंमोन। गुथियाव गासै देबताफोरनो देरहासारनाय लाबोनानै होदोंमोन। बेयो जोंखौ बेखौनो फोरमायथिनाय जायोदि जिउनि जेसेबांखि गाज्रि समब्लाबो जों गावबा गावनि शक्तिखौ सोलायना खामानि मावलाङोब्ला देरहासारनायखौ मोननो हायो। बेबायदिनो जुद्धआ जोबनायनि लामायाव फैबायमोन। महिषासुरा फिन खेबसेबाव गावनि मैसोनि महराव फैफिनबावनायसै। बेनि महरा ओरैबायदि गिथावनामोन, जेब्ला बियो गावनि आगान होदोंमोन अब्ला पृथिबिया मावग्लुंदोंमोन आरो गासै देबताफोरा गोमोहाबजोबदोंमोन। अब्लाबो बिमा दुर्गाया उन जायाखैमोन। बियो गावनि त्रिशूलजों महिषासुरनि फारसे खुबैहरदोंमोन आरो बिनि त्रिशूलजों महिषासुरनि मोदोमा गब्लंलांदोंमन। अब्ला महिषासुरा बुंदोंमोन, हे देबी, आंखौ निमाहा हो। आं आइजो माहारिखौ नोरजिया सानना लादोंमोन। बेनो आंनि बयनिख्रुइ देरसिन गोरोन्थिमोन। अब्ला बिमा दुर्गाया बुंनायसै जे जेब्ला संसाराव दुर्गानि फुजा जागोन अब्ला महिषासुरखौबो गोसोखांनाय जागोन। बेयो बै सल' जागोन जाय आइजो माहारिनि शक्तिखौ फोरमायथिगोन। बिदि बुंना बिमा दुर्गाया त्रिशूलखौ महिषासुरनि मोदोमनिफ्राय बख'नायसै। बेबादिनो बिमा दुर्गाया जोनोम जादोंमोन। बेनि उनाव मोनथाम लकनिफ्रायबो बिमा दुर्गाखौ बिबारजों बरायनाय जादोंमोन। बेबादिनो सोरगोनि गादिखौ इन्द्रदेवा मोनफिनदोंमोन आरो धरतीलकआव सान्ति महर मोनखांदोंमोन आरो ब्रह्माण्डआ जोंथि महर मोनखांफिनदोंमोन। बेयाव जुद्धआ जोबनानै थाङाखैमोन। बे जुद्धथिलिनि आन्दोआव दंबावोमोन रदबिर मुंनि गिथावना असुरा। महिषासुरनिख्रुइबो गिथावनासिन बरदान मोननो हानाय जादोंमोन बे रदबिरआ। मानोना ब्रह्मदेवा बरदान होनाय जादोंमोन दि जेब्ला नोंनि थैया हायाव सारफ्रावना गोलैगोन अब्ला बे सारफ्रावनाय थैयाव राक्षसा जोनोम मोनफिनगोन होनना। नोंथाङा साननानै नाय, बेयो बेसेबां गिथावना। नों जेब्ला सासेखौ बुथारनो थाखाय थै बोहैहोगोन अब्ला बै बोहैनाय थैजोंनो 100था राक्षसा जोनोम जाफिनगोन। बियो ओरैबायदि राक्षसमोन, बेनो सोरबा सेनानि गोनांथि ना सोरखौबा गिनो लागामोन। जेब्ला रदबिरआ जुद्धथिलियाव फैयो अब्ला देबताफ्रा बेखौ फोजोबस्रांनो थाखाय ज' जाना गावसोरनि हाथियारजों बेखौ फोजोबस्रांनो नाजादोंमोन। जेब्ला बिनि थैया हायाव गोग्लैदोंमोन अब्ला हाजार हाजार राक्षसा जोनोम जाफिनदोंमोन। बेयाव गासै देबताफ्रा गिनानै बिमा दुर्गानि खाथियाव थांना बुंहैनायसै। अब्ला बिमाया रदबिरखौ साजा होनो थाखाय गुबुन यजना खालामनायसै। बेयावनो बिमाया रदबिरखौ फोजोबस्रांनो थाखाय गावनि गुबुन मोनसे बिमा कालीनि रुपाव फैनायसै आरो कालीनि रुपजों रदबिरनि थैखौ जाय हायाव गोग्लैनो नागिरदोंमोन बेखौ थोबसेनि थोबसे लोंनो लानायसै। बेबायदिनो बिमा कालीया रदबिरखौ फोजोबस्रांनायसै। नाथाय रदबिरआ थैखांनायनि उनावबो बिमा कालीनि रागाया जोबनानै थाङाखैमोन। बियो गासै पृथिबिखौनो बेकाबु जानानै मन'जोबनो नागिरदोंमोन। अब्ला बिमा कालीनि रागाखौ फोजोबस्रांनो थाखाय इसोर शिबा सिगांथिं आवगायबोनायसै। मानोना बियो मोनथिमोननाय जायोमोन दि बिसोर बिखौ शान्त खालामनो हागोन होनना। बेखायनो इसोर शिबा जुद्धभूमियाव ओंखारना मेगन मेसेबना गावनि बिसिनि सिगाङाव उन्दुथेना होनायसै। अब्ला बिमा कालीया गावनि रागाजों फैगासिनोमोन।
जेब्ला बिनि आथिङा इसोरनि शिबनि बिखायाव गाफ्लांदोंमोन अब्ला बियो मिन्थिमोनखांदोंमोन जे गावनि बे आखुथाया सिमा बारबाय होनना। जेब्ला बियो इसोर शिबखौ गाफ्लांदोंमोन अब्ला गावनि सालायखौ बायजोआव बहननाय जादोंमोन। बेखायनो जों बिमा कालीनि बे सालाय बहननाय मुर्तिखौ फुजा होनाय जायो। बेजों बेखौनो मोन्थिमोननाय जायोदि सासे पुरुषनिख्रुइ आइजोनि शक्तिया देरसिन, मानोना जाय गिथावना शक्तिखौ हौवा माहारिया फोजोबनो हायाखैमोन, बे शक्तिखौ सासे आइजोआ फोजोबस्रांनाय जादोंमोन। लोगोफोर, नोंथांमोनाबो बिमा दुर्गाया बोरै जोनोम जानाय बेनि सोमोन्दै मिन्थिमोनबाय जानांगौ। जुदि नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदों अब्ला हाजासे शेयार खालामलायब्लानो जाबाय, जाहाथे गुबुनफ्राबो बेनि सोमोन्दै मिथिमोनो। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।